सेथि फरायनाय नेहेमिया बिजाबनिफ्राय फरायनाय। इस्राएलनि सुबुंफ्रा गावसोरनि नोगोरफ्राव थानायनि उनाव 70 मायथाइया सफैब्ला गासैबो सुबुंफ्रा दैनि दुवार मोखांनि लांगोनायाव ज' जाबाय। बिसोर लिरगिरि इजराखौ मसेनि आयेननि बिजाबखौ लाबोनो थिनबाय, जेखौ फोरबुआ इस्राएलनो होदोंमोन। बेबादिनो दौरि इजराया आयेनखौ हौवा आरो हिनजावफोर आरो बुजिनो हाग्राफोरनि जथुम्मानि सिगाङाव लाबोबाय। बे 70 दाननि सेथि